खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिखा नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। सालबारियाव खुंनाय योगा साननि हाबाफारियाव गिबि मन्थ्रिया बाहागो लादों। देहाया गोग्गो जायोब्लासो खामानि मावनो हायो। देहाखौ गोग्गो लाखिनो थाखाय योगानि गोनांथि दङ बुंदों मिहिनीश्वर बसुमतारी। गोजौ बिजिरसालिनि बिथोन एपिएससि केलेंकारियाव साख्रिनिफ्राय होखारजानाय मावख'गिरिफोरा साख्रिखौ मोनफिनसिगोन। NHEI आ आसामनि मोननै गोदान थावनियाव टल बुथुमनायखौ मावफुंनो थियारि। गुबुन हादरनि 5,000निबो बांसिन ससियेल मिडिया एकाउन्टफोरा कंग्रेसखौ फोसावगासिनो दङ बुंदों हिमन्त। उदालगुरिनि बिष्णुराफा क्रिस्टि संघआव एबसुआ मुलुगनां योगा सान फालिदों। जिनाहारि खालामनो नाजानायनि दायाव सानै सुबुंखौ खादों। दिग्बयनि गंसे हटेलाव सासे लाइमोनखौ जिनाहारि खालामदों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया गोदोनायाव गामसा लानानै योगा खालामदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। दिनै 21 जुन मुलुगनां योगा सान। बाक्सा जिल्लानि सालबारि कलेजनि गेलेग्रा फोथाराव रायजोआरि खोलोबनि 11थि मुलुगनां योगा सान खुंदों। बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ दिनै फुंनि 6 रिंगायाव बेखेव बिबुंथिजों जागायनाय मुलुगनां योगा सान फालिनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो आरो योगा खालामो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बाक्सा जिल्लानि सालबारियाव खुंजानाय मुलुगनां योगा साननि हाबाफारिया हादरारि थाखोआव मोनसे गोदान खारथाय होगोन। बे ओनसोला मोनसे समाव हिंसा आरो बुथारनायनि अरजों साग्लोबजादोंमोन। दा जों बेवहाय गोजोन गायसननो हाबाय होननानैबो गिबि मन्थ्रिया बुङो। बबेखानि बे ओनसोलाव दिनै गोजोन आरो खौसेथिनि थाखायल' योगा सान हाबाफारि खुंनाय जादों। आं नुबायदि मानास वाइल्ड लाइफ सेंक्सुरियाव फैनाय आलासिफोरनि अनजिमाया बोसोरफ्रोमबो बांदों। आं सालबारियाव मोनसे गोदान फुं लाबोनो समायखिरा लायो होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुङो। दिनै सालबारियाव खुंनाय योगा सान फालिनाय हाबाफारियाव गिबि मन्थ्रि आरो बिटिसिनि चिफजों लोगोसे मन्थ्रि उरखाव गोरा ब्रह्म, जयन्त मल्ल बरुवा, बिटिसिएलएनि बुंथिगिरि काथिराम बर', गोबांसा MLA EM आरो गेदेमा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथाय एबा BKWACनि बानजायनायाव दिनै 21 जुन थामहिनबा मुलुगनां योगा सानखौ SB बड' गोजौसिन गेजेरारि फरायसालि गेलेग्रा फोथाराव थानाय हारिमुआरि जौसाङाव फालिनाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लायो बर' कसारी अनसाय गाव हायुं खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी, लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारि, मासिगिरि अनिल बसुमतारीजों लोगोसेनो गोबां माहारियारि आफादनि सोद्रोमाफोरा बाहागो लादोंमोन। एपिएससिनि सायाव गोजौ बिजिरसालिनि गेदेर राय। एपिएससि केलेंकारियाव गोग्लैनानै साख्रिनिफ्राय होखारजानाय मावख'गिरिफोर आरो साख्रियाव जयेन खालामफिननो हासिगोन एबा साख्रिनिफ्राय होखारजानाय मावख'गिरिफोरा साख्रिखौ मोनफिनसिगोन। 50 साननि गेजेरावनो गावसोरनि साख्रियाव हाबफिननायनि खाबु मोनगोन। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बे गोनांथार बिथोनखौ होदों। मख'नो गोनांदि 2013-14 मायथाइयाव राकेश पालनि समाव आयेन बेरेखायै साख्रि लानानै अजदआव साख्रिनिफ्राय होखारजानाय सा 49 ACS आरो APS अफिसारफोरा साख्रिखौ मोनफिनसिगोन। 50 साननि गेजेरावनो साख्रियाव जयेन जानायनि खाबु खालामनानै होनो थाखाय गोजौ बिजिरसालिया बिथोन होदों। जायफोरा जयेन खालामनाय हाबाफारिखौ आबुं खालामा बिसोर बे मुलाम्फाखौ मोननाय नङा। जायफोरा हाबनाय बिखान्थिखौ आबुं खालामो बिसोरनि बेरेखायै बिफानारि नायबिजिरनाय जानो हागौ। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि बे बिथोना 30 सानसिम बहाल थागोन। खर'सा आसाम आरो ब्रह्मपुत्र दैमानि सा रुगुङाव दावबायारिफोरा थाबैनो नेशनेल हाइवे लामाफोराव गोदानै थिखानाय मोननै थावनिफोराव टल बेसेन होनांगोन। जायनि थाखाय NHEI आ बैफोर थावनिफोराव इउजार फी बुथुमनो थाखाय खान्थि गायसननाय हाबाफारिखौ जागायजेनदों। मिथिनो हानाय बायदिब्ला NHEI आ गलाघाट जिल्लानि देरगाव खाथिनि NH37 आव थानाय
रंमाटी पी प्लाजा आरो बिश्वनाथ जिल्लानि जेनजिया पुलिस थाना साखाथिनि NH-15 आव थानाय राथुआ पी प्लाजायाव टल बुथुमग्रा एजेन्सिफोरखौ भारायाव लानो थाखाय टेन्डार फोसावदों। रांखान्थियारि बोसोर 2025-2026 नि थाखाय टल फिस दाथायखौ लोगोसे फोसावनानै होदों। बेयाव कार, जीप, भेन आरो गुबुन फिसा दावबायारि गारिफोरनि थाखाय 80 रां आरो एखे सानावनो फैफिननाय दावबायनायनि थाखाय 120 रां लानाय जागोन। रेजें फालांगियारि गारि, मिनि बास एबा रेजें बेसाद रोगाग्रा गारिनिफ्राय 130 रां आरो एखे सानावनो फैफिननायब्ला 190 रां लानाय जागोन। गंनै एक्सेल गोनां बास आरो ट्राकनिफ्राय 270 रां आरो एखे सानावनो फैफिननायब्ला 400 रां होनांगोन। बेबायदिनो नैथि थावनि बिश्वनाथ जिल्लानि राथुआ पी प्लाजायाव रांखान्थियारि बोसोर 2025-2026 नि थाखाय थि खालामनानै होनाय टल बेसेना जोबोद बांसिन जादों। बेयाव कार, जीप, भेन एबा रेजें गारिफोरनि थाखाय खेबसे दावबायनायावनो 200 रां आरो एखे सानावनो फैफिननायब्ला 305 रां लानाय जागोन। रेजें फालांगियारि गारि, मिनि बास आरो रेजें बेसाद रोगाग्रा गारिफोरनि थाखाय खेबसेयाव 325 रां आरो एखे सानावनो फैफिननायनि थाखाय 490 रां लागोन। गंनै एक्सेल गोनां बास आरो ट्राकफोरनि थाखाय 685 रां आरो सानसेनि गेजेराव फैफिननायनि थाखाय 1025 रां लानाय जागोन होननानै फोसावथाय होदों। गुबुन हादरनि 5,000निबो बांसिन ससियेल मिडिया एकाउन्टफोरा आसाम प्रदेश कंग्रेसखौ मदद खालामगासिनो आरो फोसावगासिनो दङ। जाय ससियेल मिडिया एकाउन्टफोरा बांसिनानो इस्लामिक हादरजों सोमोन्दो गोनां। बेयो हादरनि रैखाथियाव साननो गोनां। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया शुक्रबारखालि दिसपुराव खौरांगिरि मेल खुंनानै बे गेदेर बाथ्राखौ बुंदों। बबेखानि बे ससियेल मिडिया एकाउन्टफोरखौ गुबुन मोन 47 हादरफोराव बानायनाय जादों। बेनि बांसिनानो बांलादेश आरो पाकिस्ताननिफ्राय फैनाय आरो बेनि गुबै थांखिया जादों आसाम कंग्रेसनि सासे थि दैदेनगिरि आरो हादरसा कमिटिखौ जौगाहोनाय आरो फोसावनाय। बिसोरो राहुल गान्धीजों बानायजानाय पस्टफोर आरो इन्डियान नेशनेल कंग्रेसनि अफिसियेल पेजखौ फोसावो। बे ससियेल मिडिया एकाउन्टफोरा पलिटिकेल पार्टिनि चियारलिडार एबा मददगिरिल' नङा, इस्लामिक फान्डामेन्टेलिस्ट कन्टेन्टफोर फोसावनायावबो लोब्बा दं। बेजों लोगोसे प्र'-पेलेस्टाइन नेरेटिभ, इरानखौ मदद खालामनाय आरो बांलादेशनि चिफ एडभाइजार प्रफेसार मोहम्मद युनुसखौ मदद खालामनानै पस्टारफोर होयो होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो अदालगुरि जिल्ला एबसुनि हेफाजाबजों मुलुगनां योगा सान फालिनाया दिनै सनिबारखालि अदालगुरि नोगोरनि विष्णु राभा क्रिस्टि संघआव जानानै थाङो। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी, साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि नवीन मल्ल बर', अदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारी, नेहाथारि बाबुल बर', अदालगुरि जिल्ला सिङाव थानाय गुबुन दखरानि सोद्रोमा आरो अदालगुरि हालामनि गोबां सुबुंफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लानानै दाब जायगायाव योगा सान फालिनाय बायदिनो मोनसे मुलुग रोखोमसे सावस्रिनि थाखाय योगा बे मोन्थोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो अदालगुरि जिल्ला एबसुनि बानजायनायाव फुंनि 6 रिंगानिफ्राय 8 रिंगासिम 2 घन्टा योगा खालामनायनि गेजेरजों मुलुगनां योगा सान फालिनाय जायो। मिथिनो मोननाय जायोदि बोसोरफ्रोमबो 21 जुन खालि योगा खालामनाय आरो सोलोंनायखौ मान होनो आरो मुलुगनाङैनो बेनि मुलाम्फाफोरखौ फोसावनो थाखाय मुलुगनां योगा सानखौ फालिनाय जायो। मोजां सावस्रि, गोजोन गोहो, गोख्रों गोसो, गोग्गो देहा, जिउनि गोख्रों सानखांथि लाबोनाय, मोजां आरो जिउनि गेजेराव गोनांथिखौ गोसोखांहोनाय, गोरोबहोनायखौ बांहोनाय बायदि गोहोखौ योगा खालामनायनि गेजेरजों बांहोनो हानायखौ योगा सान फालिनायनि गेजेरजों मिथिनो मोननाय जायो। जायनि थाखाय 21 जुन खालार खालि मुलुगनि दाब जायगायाव योगा सान फालिनाय हाबाफारियाव गोबां सुबुंफ्रा बाहागो लानानै योगा खालामनायनि गेजेरजों 21 जुन मुलुगनां योगा सानखौ फालिनायजों
बिनि मुलाम्फाखौ फोरमायनाय आरो फोसावनायखौ नुनो मोनबोबाय थादों। हाइलाकान्दि जिल्लायाव थानाय लाला रेलवे स्टेशनाव थानाय स्टेशनारि ट्रेननि सिङाव सासे आइजोखौ जिनाहारि खालामनो नाजानाय सानै लम्पटखौ खादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला बे जाथाया बृहस्पतिबार मोनानि समाव आइजोआ ट्रेननि टिकेट बायनो थाखाय स्टेशनाव थांनाय समाव जादोंमोन। आइजोआ कमप्लेन होनाय बायदियै दायनिगिरि बिन'द बसपर आरो पंकज देबा स्टेशननि साखाथियाव रावबो गैयै दरसि जायगाखौ खाबु लानानै लांदाङै गोग्लैसोना थानाय ट्रेननि गंसे डाब्बानि सिङाव बोना लांना जिनाहारि खालामनो नाजादोंमोन। जायगानि पुलिसआ आइजोनि कमप्लेन होनाय बायदियै बे समाव सानैबो दायनिगिरिखौ खानानै सोंथि खालामना जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। दिग्बय सहरनि गंसे प्राइभेट हटेलाव सासे लाइमोनखौ जिनाहारि खालामनाय जाथाया ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों। मिथिनो हानाय बायदिब्ला बे जाथाया थांनाय 15 जुन खालिनो जादोंमोन। जिनाहारि खालामनाय जाथायनि गुबै दायनिगिरिखौ लेखा पानिनि थागिरि सुरज कैरी होननानै सिनायथिनाय जादों। भुगिनांनाय लाइमोना फर्मेल कमप्लेन होनायनि उनाव दिग्बय पुलिसआ दायनिगिरि सुरज कैरीखौ खादोंमोन। बेनि अनगायैबो सोंथि खालामनायाव हटेलनि माखासे खामानि मावग्राफोरा बे खामानिखौ मावफुंनायाव मदद होदोंमोन होननानै सन्देह खालामनाय जादोंमोन। जायनि जाहोनाव हटेलनि मेनेजार नीरेश बरुवा आरो सासे खामानि मावग्रा सप्तर्षि दासखौ बे जाथायाव सोमोन्दो थानायनि थाखाय खायो। आथिखालाव साथामबो दायनिगिरिखौ भारतीय न्याय संहितानि दफा 64 क्लज 1 नि गेजेरजों साजा जाबसिननानै बिसोरखौ आयेनारि कास्टडियाव दैथायहरो। दिनै 21 जुन भारत हादरजों लोगोसे बुहुमनाङै 11थि मुलुगनां योगा सान फालिदों। मुलुगनां योगा सानजों लोब्बा लानानै दिनै बुहुमनाङैनो गावबागाव खोलोबाव योगा खालामदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदियाबो दिनै अन्ध्र प्रदेशनि विशाखापत्तनमाव बानजायनाय मुलुगनां योगा सान फालिनायनि गेदेर हाबाफारियाव बाहागो लायो। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया गोदोनायाव बिहु गामसा लानानै दिनै विशाखापत्तनमाव योगा खालामनायखौ नुनो मोन्दों। नरेन्द्र मदिजों लोगोसे योगा हाबाफारियाव अन्ध्र प्रदेशनि गिबि मन्त्रि चन्द्रबाबु नायडु आरो लेङाइ गिबि मन्त्रि भवन कल्याणीआबो बाहागो लायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।